So guys, bयखौबो आंनि गोदान भिडिअ'सआव बरायनायबाथ' लोगोफोर दिनै गोदान भिडिअ'स लाबोनानै भिडिअ माने थ' नोंथांमोननिसिम दोंसे गानागाथ' लाबोलायबाय जोङो हिर' स्टाइल्स नुयो नामा गाइस जोंबो मिथिया बारा माने खानायाबो एसे हिर' स्टाइल जालांदोंलै गाइस थ' जों एक्चुअली नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ'स लाना फैबाय थ' बारा गोबाव खालामला माने होनबा जों दोंसे गानखौ नायदों बे गाननि मुङानो जाबाय नायबाय थागोन आंसो आंना उल्थासो खिन्थु गाइस मानो होनोब्ला नेबाय थागोन आंखौ ट्रान्सलेट खालामदों ट्रान्सलेट गाइस सोलायदों ट्रान्सलेटबाय गानखौ थारमानि ओरै शेट आं माने बायदि जायो थ' लोगोफोर थांफ्ला जों इन्टारेस्टिं गाइस हले मले लागायनोसै थ' मा बुंनो सानो थ' गाइस गावनो लिरदों काइक नों लिराखै आं लिरदों गाइस मानो होनबा थ' सोलियो किस बात के देर है गाइस नोङो लिरनायाव मा खस्थ' मोनगोना मोनाखै नों लिरनायाव बारा खस्थ' मोनाखै मानो होनोब्ला आंनाव गानाव गोसोआव दंखायो नालाय बेनिखायनो डाइरेक्ट लागायबाय डाइरेक्ट सर्ट काटैनो होबाय थ' गाइस जोङो सोलियो भिडिअखौ सुरु खालामसै आलादा आसा खालामो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअसखौ नायनानै साबस्क्राइब बानाय आरो सोरबा सोर गोदान नुवाखैमोन दा गोदान नुदोंब्ला साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो थ' गाइस एसेनोसै मानो होनोब्ला जों गानखौ जागायनोसै भिडिअआ गोलाव जायो मानो होनबा गानखौ जोङो 5 मिनिट 4 मिनिटनि गोबावसिन खालामा मा सोर सैमा फिसा फन हरलायखौ फाग्लालै बे खर' गाज्रि फाग्लाजोंसैलै थ' लोगोफोर जोङो भिडिअसखौ सुरु खालामसै जोंहा गाइस जा लिरनानैबो लाखादों मानो होनबा मखस्थ' बानायाखै माबाखौ मखस्थ' दङ थारमाने जोङो दिनै मोनायावसो बानायब्रदों बे गानखौ ट्रान्सलेट खालामोबा एकदम खस्थ' मोनो आरो गाइस खननायाव लिरनायाव खस्थ' मोनाखैना लिरनायावथ' खस्थ' मोना खननायावसो जानो नागिरा सुरादे थ' गाइस जोङो भिडिअसखौ सुरु खालामनोसै थ' खाटाम जोङो लागायनोसै थफ्लायाबो दाख्लैनियानो गाइस थफ्ला जोङो डाइनिंजोंनो सोलोंबाय थायोथ' इनिया डाइनिंसो जोंना डाइनिंजों जायो आसलथे डाइनिं थ' चले जानोसै ना यस रोंग्रा रोङा जाखोब्रा खनलाय गानफोरखौलाय चले भिडिअखौ चल दे 1 2 3 4 नायबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोनाव नोंनि सावगारिखौ हरगोन नों आंनो जेबोला नोंनि सावगारिखौ हरगोन नों आंनो जेबोला नायबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोनाव नोंनि सावगारिखौ हरगोन नों आंनो जेबोला नायबाय थागोन आं दानसोरां हराव अखाफोर गावदाङाव दानसोरां हराव अखाफोर गावदाङाव नायबाय थायो जेब्ला आङो नोंनि सावगारिखौ मिनिखैरो मिनिहरो आंखौ नायहरनानै दानसोरां हराव अखाफोर गावदाङा दानसोरां हराव अखाफोर गावदाङाव नायबाय थायो जेब्ला आङो नोंनि सावगारिखौ मिनिखैरो मिनिहरो आंखौ नायहरनानै नायबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोनाव नोंनि सावगारिखौ हरगोन नों आंनो जेबोला नोंनि सावगारिखौ हरगोन नों आंनो जेबोला नायबाय थागोन आं फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला सिनाय मोनै जेब्ला आङो नोंखौ खावना लाबोगोन जुलि जाखांनायनि उनावसो सिनाय मोनलायनाय फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला फैगोन बोथोराव सफैगोन जेबोला सिनाय मोनै जेब्ला आङो नोंखौ खावना लाबोगोन जुलि जाखांनायनि उनावसो मोनसे मोनलायनाय नायबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोनाव नोंनि सावगारिखौ
हरगोन नों आंनो जेबोला नोंनि सावगारिखौ हरगोन नों आंनो जेबोला नायबाय थागोन Tuh guys, guys. Pusing orang. guys गाना एसे थाद' जादों गानाथ' खनखांबायानो guys माबायदि मोनो माबायदि नायदों सानैबो खुलुमबाय मेंबाय आखाइ गोजा जादोंलै आंना मानोबा आंबो मेंदों guys मानो होनोब्ला खन्थाइयासो बांसिन मेङो Tuh guys जोंना दामनाया जायाखै जानो हागौलै गानाथ' माबा गैया एक्सपिरियेन्स गैया थारमाने एकदमबारे सर्टकाट जानला मोनला लांला लांलि खनलाजोब्बाय दां आंथ' मोनथिथारालै बिदि गानग्रावनो फाग्ला बा बिसिबा खरा दामो थफ्लाखौना गान खनग्राया खनख'नो हाया बेबायदि गोदाव सोराव थ' आसा खालामो नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन मिसिना बारा थिग नङा खननायाव एसे खरा जाया फाग्ला एसे लासै दामनांगौब्रा एक्चुअली गाइस गन्थंनिफ्रायबो गुंग्राय गदों लथ' थारमाने गोमो बाय द वे बाय गाइस थ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालाम आरो सोरबा जोंनि थ' आसा खालामो आं नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालाम गाइस नोंथांमोनसिम मोनसे फंसे खोथा बुंनो सानो आं थारमाने मा होनो बिदिखौ बिरेल एखेम गावनाय बायदि थाब साबस्क्राइबखौ आरोना गाइस थुनानै होबानो थांबाय थागोन आरो जोंनि साबस्क्राइबाराबो Oh my god, sling, money. guys, bye. Bye,